नाय तो रंग जों दिनै अरब बायदबाबो जों अरब प्रेस मिट याखेबा जों जत बायना जों अरब मिडिया रखरनान नाखा मेन खामो आइसि दिनै एक्चुअली एमपी जे कन्स्टिट्युएन्सि वो जे जों नायो बा जनगण नायो आबोतामो शुधु अ लोकालनि जों कैंडिडेट हमना नंथोन नाय मानि किन्तु आबन बिसिं जों नुखा अरब फातानि बरफ से सिनर सिलेक्शन नि थांमान नुखा आबन तगिनो जों खादुगै ग्राउन्ड रिपोर्ट हते नाव जों बायतमां खातिनि नावनि बसकांगा जों प्रेस मिट खायन बादि ताय अमो गुबैको बुबाग्रा बाय जों मालायखा मालमेन परे जों बुबाग्रा बो जों निर्देश रेखा बा आदेश रेखा जे लोकालनि नाव तिनजना कैंडिडेट सिलेक्शन खायहर दिनै जों आबन मुताबिक एस पर बुबाग्रा प्रोटोकल फॉलो खायनो जों ठीक मडेल जों गैखा किन्तु नुजाखा जों आरो बाहायनो चिनि फेल आरो दं अमहाया जे चिनि आरो एजुकेटेड रि हाया हाईली क्वालिफाइड बरक दं जतन अभिज्ञता पॉलिटिकल क्षेत्रे जतन दं आमहाय क्वालिफाइड बरक रिमेन परे तिनि जों चिनि जनगणनि नाय माने जों फुलफिल खायनो आबन तीन जों तिनि अबन जों प्रेसिडेंट माखायका ताय अमो जों सिदा दना खातिनि जदिसि जे दाबुक चिनि ओ कैंडिडेट माया गाय जों बुबाग्रा बा चिनि लिडार जों नेगोशिएशन बा जों बै मालाय गसो फाया गाय जों बायद नाय आना स्टेप नाव एबा आना लामा जों थानाय बागै जों बायद नाय आसिन साखायमु आनि सिलमुंखा आन बुमुंखा मार्का फलो कलै आन एक्चुअली एमपी ब्लकनि सेक्रेटारि सम्पी नगर विधानसभा बिसिनि दिप्रामत थानि जत लिडार्स र कुथुमै कायसा डिसिसन माना लायखा जों दिनै बुबाग्रा एबा दिप्रामत थानि इंगै बाटायनाय लनि लिस्ट खानामानि बिसिनि जों बेलायखनो खादुजाक बेलायखनो बो खाटं फगलायलिया एक्चुअली सम्पी नगर बिसिनि इंगै तमाने होइबा एक्चुअली सम्पी नगर बिसिनि सुबजाक दंबो आगि सिसुगया बरल गसुइ माने फिया ताबो गोबां को बरल परे जाक सिजाक नुकजा हायफोनो सितिनि फाटानि बरक एक्चुअली एमपी नि फाटानि बरक न तिनि बाटायना बागे कैंडिडेट संगै रहो जाक मनि आबनो जों किच्छाफान गसुइ मानिया यासा दै मानिया जों सिमिया जों साइमानो याफान सिमि जों दिप्रामत हाउ सामखाय फनि माने बागै जों साइमानो चिनि पब्लिक चिनि बुटा सप्तमान न सान बा बरक तमानो मुसु आबो जों गाहाम के साइमानो तिनि चिनि बुटा सनि कमनो जों तिनि अरनि बो रिलीज खायनानि नांखा सालायनानि नांखा जों तिनि मेन मुद्दा हके अमसे आ फाटानि तिनि लिस्ट साखलाय जा माने अल लिस्ट जों किच्छाफान गसबै मानिया आबनि बागै जों ताबो करा जों याप्रिनाना लायबि दंगो जों चिनि जोंनो बुबाग्रानि मोनबाय खायबि जों हायनि हा चिनि बिसिनि न खायबि जों नमिनेशन राय दै कप्लाय माने बिसि दै जों बुबाग्रा बाय खायबि जों हाय बागै जों बुबाग्रा थाबो कयबो किसामान सब माने बिसि दै अमक करक्स पर्सनल बा व्यक्तिगत कायसे टीम नि इंटरेस्ट दिबागैया अम जोटो एक्चुअली एमपी नगर विधानसभा बिसिनि जोटो बुटा सबनि बागै किसामान सबगै बरमनि मुसुक माने बा बरमनि बखानि कौनो किसा खानावै और रिलीज माने ऑन लिस्ट नो किसा करेक्शन एबा रेक्टिफिकेशन खायनानि ओंथों होनाय आं बुबाग्रा न कयजाबो बे और एक्चुअली एमपी नगर बिसिनि बुटारनि एबा ऑल लीडरनि बिसिनि ननो रनानि ओंथों होनैबो कयजाबो बुबाग्रा न हायनि बागै जों याफांगो डिसिसन नावै ग्राउन्ड रिपोर्ट नावै न जों याफांगो रेजुलेशन रजा तै लिस्ट बो जों रजा हायनि बागै बुबाग्रा न कयबो आ लिस्ट नि बिसिनि न खायनानि ओंथों इया के जों सिमिया बुटार बहायनो खादुलायजा अ बुटार नि कौनो जों तिनि सार्च माइलाय माने बिसिनि तिनि ताबक प्रेस जों रिलीज खायनानि माथांखा